बरायफिनबाय गासिबो लोगोफोर दिनै नोंथांमोननो आङो आंनि शेयार मार्केटनि पर्टफलिय'खौ देखायगोन माने मास मोननै मोनथाम जानाय आंनि पर्टफलिय' स' बे पर्टफलिय'खौ आं देखायगोन आंनि पर्टफलिय'आ दा मा स्टेटासाव दङ बेसेबां प्रफिट बबेयाव प्रफिट आरो बबेयाव लस बेसेबां लस जानानै दङ लाइभ मार्केटाव आं नोंथांमोननो देखायगोन आरो नोंथांमोना बुजिनानै मोनगोन शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामोब्ला गावनि लस आरो प्रफिटखौ माबायदि नुबाय थायो आरोखि आरो माबायदि एन्जयमेन्ट मोनो ओंखायनो माने इनभेस्टमेन्ट इज अ काइन्ड अफ एन्जयमेन्ट आरोखि स' नोंथाङाबो इनभेस्टमेन्ट खालामनानै एन्जयमेन्ट लानो हागोन नोंथांनि गावबा गावनि रिस्कआव किन्तु शेयार मार्केटनि भिडिअ बानायनायनि सिगाङावनो डिसक्लेमार होखाथारनो गोनां जायो शेयार मार्केटा गोबां रिस्कि आरो आंनि नैबे भिडिअखौ नुनानै नोंथाङा आं जा कम्पानियाव दोननानै प्रफिट मोनदों बे कम्पानिफोरावनो इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगाङावनो नोंथाङा बे कम्पानिफोरनि नेसेसारि डकुमेन्ट्सफोरखौ फरायनानै लाग्रो बुजिनानै लाग्रो आरो इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगाङावनो सोरबा गोरोंनियाव एडभाइस लाग्रो आं बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो जेबो कम्पानिनि स्टक बायनायनि रेकमेन्डेसन होनो नागिराखै अके दा थांनोसै गिबियावनो आंनि ओभारअल प्रफिटखौ आंनि ओभारअल प्रफिटआ दासान्दि 11.86% माने राङाव बुङोबा 13,308 13 81 89 79 बिदि फ्लाक्चुएट जागासिनो दङ मानो होनबा लाइभ मार्केटाव बानायदों आं बे भिडिअखौ अके दा नायदो आङो बबे कम्पानियाव बेसेबां प्रफिट जादों ओरैबायदि इन्ट्रेस्ट नाङो इनभेस्टमेन्ट खालामनानै आरो इनभेस्टमेन्टआ एकदम ल' रिस्क बियो गोबां रिस्क नङा नोंथाङा फैसा दोनोब्लाबो मोजां एसे एनालाइसिस खालामनानै दोनोब्ला नोंथाङा एसे गोबाव समनि उनाव गोबां प्रफिट नुनो मोनगोन दा नायदो नै प्रफिटफ्रा माबायदि फ्लाक्चुएट जागासिनो दं आरोखि मेगन सिगाङावनो लस प्रफिटखौ नुबाय थागोन आरोखि आरो मास मोननै मोनथाम बोसोरसे बोसोरनै 10 बोसोर 20 बोसोर दोननायनि उनाव नोंथाङा मालाबाबो इमान सहसाव लसआव फैया आरो नैफोर नोंथांमोना नुदोंना प्रफिटआ फ्लाक्चुएट जाबाय थादोंना बे आंना गासैबो मास मोननै मोनथामनि सिगां दोनजोबनाय इनभेस्टमेन्ट आरोखि दाना मास मोननै मोनथामाव माबायदि प्रफिट जादों नायदो आं एसेल'सो इनभेस्टमेन्ट खालामदों नै नायदो आर्ट इन्डास्ट्रियाव आं सिगांनि भिडिअआवबो नोंथाङा नुगोन आंनि प्रफिटआ बेसेबांमोन साननै सानथाम सप्तासे सिगाङाव बानायनाय भिडिअआव प्रफिटआ बेसेबांमोन आरो दिनै प्रफिटआ बेसेबां बेखौ कम्पेयार खालामना नायबा नुगोन दा आं माखासे कम्पानिफ्राव दोनदों आं दिनैबो मोनसे कम्पानियाव दोनलायबाय आङो दोननो मोजां मोनो इनभेस्टमेन्ट खालामनानै इन्ट्रेस्ट नाङो थारमाने प्रफिटआबो जाखायो नालाय ओंखायनो गाहामबो नाङो आरोखि नायदो आर्ट इन्डास्ट्रियाव मोन 9 शेयार बायदोंमोन आङो दा 287 प्रफिट एबि केपिटेल आदानि पर्ट्सआव दोनदोंमोन आङो नै मोननै शेयार बायदोंमोन मोननै शेयार बायनानै इनभेस्टमेन्ट खालामदोंमोन दा नै 325 रां प्रफिट जानानै दङ नै प्रफिटआ थांगासिनो नायदो गोजौ थांगासिनो स' बहुत इन्ट्रेस्टिं नायदो मुवा दोनदों आङो आदानि पावार प्रफिट दङ मैयाल'सो दोनदोंमोन मैयाना दाखालियावसो दोनदोंमोन बेखौबो नै आम्बुजा सिमेन्ट मोनथाम शेयार लाबोनानै दङ एपिएल एप'ल' हस्पिटाल ना माथाय बियो कम्पानि मोनसे 70 रुपिस अमराजा बेट्रि 871 ओरैबायदि इन्ट्रेस्टिं नायदो प्रफिटफोरखौ जाय अनजिमाफोरा गोथां गाबनि बे गासैबो प्रफिट जोब आरोखि दा नायदो नै गासैबो गोथां गाबखौ लसबो दं मोनसे मोननै नैबे गोबां सान जाबाय बे खिन्थु प्रफिटआव फैयाखै आरोखि बेनिखायनो मोनसेल' कम्पानियाव फैसाखौ इनभेस्टमेन्ट खालामजोबनो नाङा आं बाय चान्स नैबे AWL होननाय कम्पानियाव आंनि फैसाखौ गासिखौ दोनजोबनायबा मा जानांगौमोन दे एसेबां मास मोननै मोनथाम जालांबाय दिनैबो प्रफिटआवनो फैयाखै थारमाने गाज्रि स्टकआव दोनफ्लांदों आरोखि बेनि थाखायनो नोंथांनि फैसाखौ गुबुन कम्पानियाव राननानै दोननांगौ आं राननानै दोनदों बे मोनसे कम्पानि मोननै कम्पानियाव लस जायोब्लाबो गुबुन माखासेयाव प्रफिट नालाय ओमफ्राय अभारअल नै प्रफिटआवनो दं आरोखि ओमफ्राय नैबेथ' एक्सिस बेंक दाखालि बावैसो दोनदोंमोन आङो साननैयाव नुवाखै 442 रुपिस 442 40 बिदि प्रफिट जागासिनो दङ नायबाय था ओमफ्राय नैबे बाजाज केयार होननाय मोनसे कम्पानि बाव नै बाजाज केयार बेबो मोजांमोन साननैसो समनिफ्राय माने लस थांना दङ बन्धन बेंक लस दं बेंक अफ इन्डिया लस दं खिन्थु फैगोन बेफोरो ओमफ्राय नै बेल भारत इलेक्ट्रनिक्स ना इलेक्ट्रिकेल लिमिटेड आरो बियो बहुत मोजां कम्पानि बेयावबो आङो प्रफिट जानानै दं नै खिन्थु बार्जार पेन बियो फैगोन लस जानानै दङ दा 67 खिन्थु बे सानसे सानसे फैगोन आरोखि बारा गोबाव नाङा नै भारत भारती एयारटेल भारत फर्स प्रफिट बिकाजी फुड 87 182 बेबायदि प्रफिट आरोखि नायलांबाय था नै प्रफिटआ बारायलांगासिनो नायदो नै ओभारअल प्रफिटखौ 13,427 26 24 25 बिदि जागासिनो दङ दा नायदो माखासे नायदो नै ओरैबायदि इन्ट्रेस्ट नै CG पावार CSSC सेन्ट्रेल बेंक चाम्बल फार्टिलाइजार चाम्बल प्लास्ट नायदो कल अफ इन्डिया क्रम्पटनाव बेसेबां प्रफिट जाना दं नायदो बिराद दाम खममोन बेसेबां जाहैबाय दा नै बेसेबां प्रफिट जानानै दङ डाबर DBL दिपक फार्टिलाइजार एल्डारुबिस इमामि लिमिटेड इन्जिनियार सिन इक्विटास बेंक मटामटी प्रफिट जोब एक्साइड इन्डिया प्रफिट 400 फोर्टिस फेडारेल बेंक गडरेज इन्डिया GSFC इयो खिन्थु बहुत लस नै 135 बारा लस नङा एसे लस आरोखि बांद्राय लसमोन दा एसे फैबाय रिकभारि जाबाय नायदो नै माखासे जिमान दं गासैबो प्रफिट जोब गोथां गाबनि अनजिमाफोरा गासैबो प्रफिट जोब नायलांबाय थादो नै
नैबेथ' बहुत मोजां नै JSW इनार्जि बहुत प्रफिट जाना दं मोनबा लसो स्टकमोन दा 687 रुपिस प्रफिट जानानै दं आरोखि जुबल फान्ड कारुर भेसियो बेबो प्रफिट माने बहुत प्रफिट जेरावबो नायदो नोंथाङा जुदि गोसोबा इनभेस्टमेन्ट खालामनानै एन्जयमेन्ट लानो हागोन लोगोसे प्रफिटबो लानो हागोन नायदो नै अभार रियेलिटि बेबो 500 प्रफिट नोंथाङाबो गोसोबा हागोन खिन्थु नोंथांनो मोनसे एप नांगोन नालाय नोंथाङा जि एपखौ लायोला आं आंनि एपखौबो रिकमेन्डेसन खालामाखै दै जुरुरि नङा कि नोंथाङा आं जि एप बाहायो बेखौनो बाहायनांगौ आं आपस्टक लायो नोंथाङा आपस्टक बाहायनो गोसो गुबुन मायबा बाहायनो गोसो नोंथांनि गोसो आं बेखौ खुनु प्रमोसन खालामाखै रेफारबो खालामाखै खिन्थु हायो नोंथाङा लानो हायो बेखौसो आं बुंदों आरोखि आङो आपस्टकखौ बाहायनो इजि ओमफ्राय बिदि बिनि थाखाय नोंथाङा गोसोब्ला नैबे मोनसे रियेल प्रडाक्ट नायदो बेसे प्रफिट जाना दं नै 517 दा नोंथाङा गोसोबा नोंथाङाबो इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन डाउनलड खालामनानै नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव आपस्टकनि लिंक दङ डाउनलड खालाम माबायदि डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनांगौ रेजिस्टार खालामनायनिबो भिडिअ दङ माबायदि रेजिस्टार खालामनांगौ नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव मोनगोन माबायदि इनभेस्टमेन्ट खालामनांगौ बिनिबो भिडिअ नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव मोनगोन स' मोनजोबगोन आरोखि नै मोननै कम्पानिया दाबो प्रफिट फैनो रोंला नै सना सब आरो स्पार्स होनाय बे मोननैयाव बहुत ल' जाना दं हाइस्ट ल' जाना दङ 251 आरो 231 स' बे मोननैयाव फैयोबाथ' 100% प्रफिट जाफ्रामजोबसिगोनानो स' बेबायदिनो नायदो गासैबो गोथां गोथाङा नायदो नैया इउन' मिन्दा होननाय बेबो बहुत प्रफिट नैबे मोनसे आरो बहुत लस नैबे जि एन्टारटेनमेन्ट होननाया ओमफ्राय नैबेथ' जेन्स आर्टेक होननाया प्रफिटआनो दं स' नोंथाङाबो गोसोब्ला हागोन आंनि बायदि एन्जयमेन्ट लानो इनभेस्टमेन्ट खालामनानै अके बाय बाय सिउ नेक्स्ट नोंथांमोना आंनि पर्टफलिय'खौ नुबाय जानांगौ आंनि पर्टफलिय'खौ नुनानै बारे बारे बुंखायो जाहाथे आं दोननाय कम्पानिफोरावनो दोनलाबाया बेफोर अलरेडि बहुत प्राइसआ बारायखाबाय एसे इनला खमायनोसो हागौ आरोखि बेफोर दा दोनोबाथाय बेनिखायनो इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगां सानग्रो बा बेखौ सोरनिबा एडभाइस लाग्रो स' नोंथांमोना एसे बुजिबाय जानांगौ इयुनाव लोगो मोननाय बेजों स' नोंथांमोना एसे बुजिबाय जानांगौ